যত অফিস তমনি স্কুল তমনি বর্ণব আজ সাকলাই যাব নরবখনা স্কুল বন্ধ খাইনে বাগৈ তাই অবাইকনো সিনি পাকুক তাই বুকুক সং তাই সিনাই নুংনাই রক বরক সিনি আন্দোলন खोनाफुं सयता थेको जोंनो सुबासु खालायना बागै नरमना साकलाय जागो हामबाय हामबाय ससियेल मीडिया टीम नो तिनि जों एक्चुअली बाइक रैली खालायाबो जों तिनि आनाव साकलायना बागै सिनि तिनि खाना जे सिनि रूट ब्लक दंनि आ रूट ब्लक सिनि साइता बिसिनि जत बरनो जों साकलायना बागै जों तिनि बा कुथुम बायता पामबाय जों खाना रूट ब्लक खायतिनि बरक गोबां नांगौ सिनजा साइता बिसि उलागारतला ब्लक नि बेलबारि ब्लक अलरेडी थांजा कागज मानजा आपनो इमप्लिमेंट खायने तयै जोंना रूट ब्लक खायनाय कारण जों रूट ब्लक खायनायनि बाद दंखा हायान दंनि मा खायजा ताने इनका साइता बसर जों अफिस आदरत लाइसुमा कागज जमा रेखा सिनिया रिसिभ कपिबो दङ प्रमाण हायफोरा बर सिनाबनि कुनो पदक्षेप लाया कुनो इमप्लिमेंट खायनायनि कक साया आबनि बागै रूट ब्लक खायनायनि बाद दंखा खोना आंबो सोंथिनि पारा सिनि साकलायै सिनि बरनो जों खोनानि जागाव जों बुथुमबाय सावो आर नौनि माध्यमे सिनि जे साइता बिसि राधामोहनपुर पश्चिम राधामोहनपुर बर्धमान ठाकुर ताई दुपसरा बिसि उलागारतला ब्लक दङ आ ब्लक नि बिसिङाव जारा तंनाय र आं खाबाय खुंबाय कजाव सोंजे डिप्राइभिं दंमोनि थुंजाक दंमोनि मानथाय मायां दंमोनि आ मानथाय माया मानानि बागै थुंजाकमोन थेके यकनानि बागै जों खोना दंनो हाथ दुरखाय कयो खोना सिनि रूट ब्लक खायतिनि नरं जतन समस्याबादि कारण जों जे खाय दंमोनि सिनि व्यक्तिगत बागैया सिनाव साइता बिसिनि बर जे थुंजाक दंमोनि आबन थेके यकना बागै बा जागा नरं खब जागा नरं बो जाते आ जागा थेके यगै फायनानि बागै जों किनु सुबासनो नरं खोना सिनि लगी फारि रूट ब्लक खायतिनि माराबो मेन रोड रूट ब्लक खायनाय आरो ब्लक खायनाय समस्या फाति जों जुदिनो यां थांमा गाखाय सिनि मानथाय जे माया तमरो जे जों थुंजाक तमरो आबन थेके जों मुक्ति मानाय कारण अबन कासे पद दंसियो जों खायांके ताइखाब खायनि कै सिनि सिगां बर खायलांलिया बरं देराय कां थांका आ देरा जागनि न जों ताबो सुद खायमा दङ आ सुद खायना थांथिनि न सहजुगिता जों बेलायखे नांगौ नर खोना समस्याबादि खाबाय खुबाय फायदि आरो कुनो धर्म कै राजनीति कै बिजास खायो अब अंकन मने खायदे ताबो सिनि ब्लक बाय चान्स समय आंग रहलिया देबो आलादा बाय ब्लक थांनान बागै सिङाव टारगेट नाय दङ जुदि आम पिन थांगाखाय जों दिनै जे आन्दोलन खायनो बर सिनि अम बुगिना थांगाखाय दिनै जारा जत बरनो मा बुगिनाय कारण नायनाय गेसों सिनि एसटी सार्टिफिकेट पीआरसी सार्टिफिकेट तिबो सोंलासि दङ आरो सिङाव थिं दङ हंगाय अब नों आं जुदिनो खाया दे ताइ सब खायनाय आं बाय सव जरा तंसिनि समस्याबादि सिनलगि फारि जरा तंसिनि जुदि यगि नारक माय हंगाय लास्ट कुनो खायमांला जों अनेक नुकजाक निया बासावां दिनै बासाव सिनि एरियायाव दङ एडिसि एरियानि जनरल एरियायाव दाइतलां थांगा बरं ताबो एडिसि बुट मारिया जनरल टुटेल खाय थांगा बरं ता सिरि खकनो ते कामुरिया कारण सरकारि भाबे বিভিন্ন ভাবে বাংলা এমন ভাবে খাওয়াইখির গাবরাবো তে কক মরিয়া আর संगत आम हाय पर्याय कालाय मानो जों नुहुरि दङ भबिष्यत आबन बागै आम हाय जातै नतै जों सिनि गानो गो बिना पानी सिनि आं दङ खुत्रो आयं दङ केप्राम बागबारि आबर आगे एडिसि बुट मारो 95 बर ताबो एडिसि बुट मारलिए टोटली बरं जनरल खाय थांगा जों दिनै खुमुलुं टाउननि गाना दंलै जों जुदिनो जनरल खाय थांगा बाय चान्स एडिसि बुट मार यांखाय सुबत पर्याय सगनाय जों टोटली जनरल थानाय हायसि आबन थेके यकना मुसुं गांके खोना सिनलगि फारि रूट ब्लक खायतिनि कारण जों अफिस आदल कामां अनेक किसु साइमां गाजे मोटामुटी काम के उकेनो एकमात्र बरं समया खारो ग्यां दंखा बने हाई लेवल दंखो ओ हाई लेवल समय खोना पाइ मालायै आसास रियासा कक रियासा सोंनावनोबो खायसिनानि कक रियासा जों किन्तु खोनानो आबो रसाग्रा आमाके जों खायनो जों टारगेट नालायै जों तिनि अंखलायनाय पारा अंखनाय पारानि बरंनो प्रचार खायनाय प्रचार माध्यमे जों खोना बरं बांग्रा होनै जों तिनि टारगेट नालायजा आं बे जों तिनि एनाउन्स अंखलायनाय हायसि
road map which you have been like road map begitu sing tabuk 10 ram somi sing tabuk pasal aja 10 ram somi te sing mana mau punya tanai amoni pore sing bunyi area kaklak jetu dorkap nangya ba sini saita bisina andro je tamone a bisina pura kabar khanya o jagan theke starting nai sini yang duk sorate guru goi je sini tongmani sini andro je saita bis tongmani a jotto boli goli habnai karon sing logo logo habai sanani moto sing time koroi amon bai sing tuni সাউন্ড সিস্টেম বাড়ানো কা সাউন্ড সিস্টেম একে जों মোটামুটি কম সময়ে গোबां প্রচার খাইমানো হলো जों দিনে পদক্ষেপ মানা सुनताला बानिज्य खानियार हाइके स्कुल तंगार खना 6टा থেকে সারিনি 5টা জোড়া নরক বন্ধ কঙ্ক বেলাকে চানাই খনা जों आसाम আগরতলা রুট ব্লক খাজা থাঙ্গै दङ सिनि माधव बारियो और रुट ब्लक खाजमनि कारण सिनि और আগরতলা ब्लक जे 4टा बिसि तंगनि बरक जनरल फ्लाइट अंखा जों बुसकां 28 तारिख बुसकां 31 जों बुट एडिसियो मार गला अब हाई कंडीशन फाइल सफाया आबन बागनो सिनियो आमथाय ये ताफुकता जुगजोंनो ताय सिजाल मुजाल बरंगो जोंनो खोनानि आन्दोलन सामिल खायन बागौ नरमो जों खाबाय कुबाय बयजो ताय बायगनो जत दुगान पात खोना सयसा थारा खायगना सना खायरंगा गजा ना सिनि अरले नम्बर सारानो बागौ नरमो खाबाय कुबाय बयजो तानि बागै बिनो रेलिनो आहाम गोरोंखो खालायनो सिनि रेलिनो जों तायरुवानो कासा साखलायबुं खोना 26 तारिख 8 मार्च 2026 खोना माधवबारियाव भारत जनता फोटो खालायजानाय बागै थांनाय दङ ए फोटोनि कारण सिनि उलागरतलायाव बिसासखाय 4टा बिसि दंमोन राधा मोहनपुर बिसि कटिराधा मोहनपुर बिसि धर्मनगर तालपुरफोरा और 4टा बिसि दङ जनरल सेक्रेटारि 2017 हामबाय खोना 26 तारिख 8 मार्च 2026 खोनासं सिनि माधव गामियाव फुंनि 6टा থেকে सारिनि 5टा जरा रुट ब्लक खायजागै थाङै दङ ताय आ रुट ब्लक खायमानि कारण खोनासं सिनि उलागरतला ब्लकआव दङ बिसास खायै पश्चिमाता मन्थुर बादेमाथागर ताइपुरफोरा আর 4টা বিশিষ্ট বড় জেনারেল 2017 থেকে বড় জেনারেল তালামি দংমান বাজৈ আজ আগামী 6 মাস